आप टू 40 बोसोरसो जाबाय जों बेयाव ना दैनि सुबिदा ना लामानि सुबिदा ना कारेन्टनि सुबिदा आं नोंथांमोना फैदों दिनै जोंनियाव मोनसेबो बिदि मेडियाफोर सफैया आरो मेडियाफोर फैया ससियेल मेडिया होन बा पर्टेल माबायानो होन नोंथांमोना नायनो हागोन नैबे कारेन्टआ जों सब अरुणाचलनिफ्राय लानानै फैदों आसामाव नैबे साखाथियावनो माने कारेन्ट दङ खिन्थु आसामनिफ्राय जों मोननो हायाखै बिराद दुखु गोनां बाथ्रा बियो आनखि जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हादरसायासो जोंनो माने लाइननि सुबिदा दैनि सुबिदा ओरैबायदि प्रब्लेमाव दङ जोङो ना गथ'फ्रा फरायनायाव मोजाङै फरायनो मोनो खोमसियाव फरायनांगौ दिनैसिमबो बाथि लानानै फरायनो गोनां जायो बे जिहेतु टेक्न'ल'जि बे माबायाव दासिमबो जोंनि गथ' गथायफ्रा जे बाथि लानानै लेन्ड लानानै फरायनाङो बे जोंनि एलेकायाव नुगोन आरो नोंथांमोना फैदों बिराद माने गोजोननाय मोनदों नंगौ बे समाव आं दायो दङ बिश्वनाथ जिल्लानि न'दुवार दखरानि सिङाव आरो बे न'दुवारनि अरुणाचलनि सिमनायाव आरो बे समाव बयबो आसा खालामदों न'दुवार ओनसोल एबा न'दुवार आनसलिकनि गोबां रायजो राजाफोरा फोथायनाय दङ फैबाय थानाय समाव बिटिआर गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफाजों बे न'दुवार ओनसोलनि मोनफ्रोमबो बर' गामिफोरा मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज मोनफ्रोमबो एफआरसि भिलेज मोनफ्रोमबो फरेस्ट भिलेजफोरा बिटिआरआवहा हाबसनगोनखौ बिथांमोना गोबां फोथायदों आरो बे समाव नोंथांमोना नुना मोन्दों आरो मोनथिनाय बायदिब्ला एबा बिटिआर सरकारनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेनो जोबथा बिटिआरनि सिमा जागोन आरो बे सिमनाया जाहैबाय बे जाबाय सिजुसा मोनसे गेट अरुणाचलाव थांनाय मोनसे गेट सिजुसानि गेट आरो बियो न'दुवारनि जोबथा न'दुवार आरो एबा बिटिआर सिमना बेनो जोबथा जागोनखौ जों मिथिना मोननाय जादों आरो बे समाव नोंथांमोनखौ आं दिन्थिनो नाजानाय जे फैबाय थानाय समाव बे न'दुवार ओनसोला बिटिआरआव हाबगोन आरो आथिखालनि प्रमद बर' आरो रायजो सरकारखौ आसा खालामना दं फोथायना दं मिजिं खालामना दं जे बिथांमोना ज' जानानै दङ बे समावहा जे फैबाय थानाय समाव जाहाथे न'दुवार ओनसोलनि मोनफ्रोमबो गामिखौ बिटिआरआव सोसनगोन जेराव खोला फारसे बिटिआरनि सिमनाखौ थि खालामना होनाय जादों गासै 47टा रेभिनिउ भिलेज एफआरसि भिलेज आरो फरेस्ट भिलेजखौ लानानै 47टा भिलेजखौ बिटिआरआव सोसननाय जादों बेखौ लानानै दिनै बिथांमोना खौसे जानायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोना केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों जे बिथांमोना खौसे जादों बेनि थाखाय जे बिटिआर सरकार रायजो सरकारखौ जाहाथे खावलायदों फैबाय थानाय समाव बे न'दुवार ओनसोलखौ थाबैनो बिटिआरआवहा जाहाथे सोसनो बेखौ बिथांमोना खावलायनो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों बिथांमोना फोरमायनो सानदों जे बिटिआर सरकारखौ मा फोरमायो जाहाथे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना मा फोरमायो जाहाथे फैबाय थानाय समाव बिटिआरआव हाबगोनखौ लानानै माबायदि मिजिं थिदों मा फोरमायो जों साफ्रोमबो न'दुवार ओनसोलनि रायजो राजानिसिम मिथिनो नाजागोन आरो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ जों मिथिहोनो नाजागोन जे बिथांमोना बिटिआर सरकार रायजो सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर' हारिनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ मा खावलायो जाहाथे बिटिआरआव हाबसननाय एबा बिटिआरआव मोनफ्रोमबो बे न'दुवार ओनसोलनि गामिफोरखौ हाबसननो थाखाय मा बाथ्रा बुङो जों मिथिनो लानो जों रायजोनि एबा न'दुवार ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मा फोरमायो जों मिथिनो लानो बे समाव नोंथांमोननि बे ओनसोलाव हाबबायना हाबाखै मा फोरमायगोन सरकारखौ आच्छा गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर थाबाय जोंनि बे बेकवार्ड जायगायाव फैनानै जे बेबायदि खौरां लाफैदों गिबियावनो आं बुंगोन बिटिआर हाबनायनि थाखाय बयबो जों गोजोनदों बिराद मोनसे माने खुसि जादों खिन्थु दा जों मिथिनाय मथै माने आप टु समलिगुरिसिम हाबबाय बेखौ सरकारा गावसोरनि खुगाजोंनो फोरमायथिनानै होबाय बेजों लोगोसे जिहेतु खोला भागनि सिमा बेखौ क्लियार खालामना होनाय जाबाय सरकार बिफाननिफ्राय खिन्थु जोंनि साहाथिंजायनि जिहेतु सिमा बेखौ दिनैसिमबो माने जोङो क्लियार गैया जोंथ' सानदों माने जोंनियाबो सिङाव हाबफानानै दं जोंहा माने बेजोंनो गोजोननाय दङ आरो जानांगौ आङो बेखौ खावलायगोन जे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा थाबैनो जोंनि साहालागोनि सिमाखौबो थाबैनो माने क्लियार खालामना होनांगौ होमबाना जों रायजो राजाया गोबां माने गोजोननाय मोनगोन आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों रायजो राजाफ्रा बेयाव बेसेबांबा बोसोर आप टु 40 बोसोरसो जाबाय जों बेयाव ना दैनि सुबिदा ना लामानि सुबिदा ना कारेन्टनि सुबिदा
आं नोंथांमोना फैदों दिनै जोंनियाव मोनसेबो बिदि मेडियाफोर सफैया आरो मेडियाफोर फैया ससियेल मेडिया होन बा पर्टेल माबायानो होन नोंथांमोना नायनो हागोन नैबे कारेन्टआ जों सब अरुणाचलनिफ्राय लानानै फैदों आसामाव नैबे साखाथियावनो माने कारेन्ट दङ खिन्थु आसामनिफ्राय जों मोननो हायाखै बिराद दुखु गोनां बाथ्रा बियो आनखि जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हादरसायासो जोंनो माने लाइननि सुबिदा दैनि सुबिदा ओरैबायदि प्रब्लेमाव दङ जोङो ना गथ'फ्रा फरायनायाव मोजाङै फरायनो मोनो खोमसियाव फरायनांगौ दिनैसिमबो बाथि लानानै फरायनो गोनां जायो बे जिहेतु टेक्न'ल'जि बे माबायाव दासिमबो जोंनि गथ' गथायफ्रा जे बाथि लानानै लेन्ड लानानै फरायनाङो बे जोंनि एलेकायाव नुगोन आरो नोंथांमोना फैदों बिराद माने गोजोननाय मोनदों दा बेखायनो जों खावलायदों जोंनियाबो बिटिआरआव हाबनांगौ थाबैनो हाबनांगौ सिमाखौ थाबैनो थिग खालामनांगौ आरो आङो मोनसे रिकुवेस्ट खालामबावगोन जायनोखि बिटिआर सुक्ति खालामनायाव गोबाङै मैखोमै बिबान लाबोनाय आरो दा बे बिटिआर सुक्तिखौ लानानैनो गोबां मावबोबाय थानाय हमना ला आबसुआनो होन बा बर' थुनलाइ आफादानो होन बा एनडिएफबिनि माखासे आफादफोरानो बुं बिथांमोनखौ आं खावलायगोन थाबैनो सरकारजों मोजाङै रायज्लायनानै जोंनि नैबे साहालागोनि सिमाखौ क्लियार खालामना होनांगौ आरो बेनिफ्राय बेसेबां माबे गामियाव हाबनाय बायदि मोनदों नोंथाङा खोलाहाथिं दाथ' जोंनि नुनायाव जोंनिखौ ओरैनो फरेस्ट भिलेज होननानै बुंनाय जायो खिन्थु रेभिनिउ भिलेजखिनिया हाबदों बे रायखांजादों खिन्थु जोंनि बे जिहेतु जोङो दा जों मोनबायबो मोनाखै नङा गोबां माने जिहेतु दखल सत्त सरकारनिफ्राय होनाय एफआरसिनि जिहेतु दखल सत्त मोननो गोनां बेखौ जों मोनबाय मोनसेयावबो दिनैसिम माने जोंनि सिमाखौ क्लियार खालामना होयियाव जोंहा दुखु दं आरो मोनफ्रोमबो गामियाव दा दखल सत्तआ मोननानै दङ बावैसो फोसावजानाय माखासे दखल सत्त बिथां जोंहा बिटिआरनि चिफ बिथाङानो रानफैदों गहपुराव फैनानै बे समाव जोंबो मोनफादों गोबां गामिफ्रा माने दखल सत्त मोनदों आरो बे मोनसेयावबो दिनैसिम माने साहालागोनि बिटिआर सिमाखौ जे क्लियार खालामना होयियाव जों एसे दुखु दङ गोबां माने दासिमबो रायजो राजाफ्रा सन्देहआव दङ आरो सोरनि सरकाराव मोनदोंमोन बे एफआरसिखौ दाथ' नैबे जाबाय थानाय जिहेतु रुलिं ओमफ्राय ओरै बिटिसि होनोब्लाथ' जोंहा इउपिपिएल सरकार प्रमद सरकारनि दैदेननायाव जोङो मोननो हादों लोगोसे जों बेखौ खावलायबावगोन आरो जे बे जितु इउपिपिएल थासान्दियावनो बा हमना ला जोंनि जितु बिजेपिजों एलायन्स सरकार थासेयावनो जोंनि बे बिटिआरखौ सिमाखौ क्लियार खालामखानांगौ आरो थाबैनो फोसावना होनांगौ नङाबा रायजो राजा दासिमबो गोनो गोथोआव दङ आरो गोनो गोथोनि थाखायनो जों दिनैसिमबो रंजानाय जायाखै जे रायजोफ्रा बिराद रंजानो लुगैदों खिन्थु गामिखौ मोनसेबो रायखांजायियाव माने रायजो राजाफ्रा गावजों गाव मोखांजों मोखां नायलायनानै थाबाय थादों आरो रंजानो सानो माने नंगौना नङा माने क्लियार गैया नालाय दिनैसिम जोंबो क्लियार नङा जोंबो क्लियार जानो हायाखै नोंसोर रंजानो हासिगोन होननानै जोंबो माने गोसायै बुंनो हायाखै आरो बेखायनो आं रायजोनि जानानै खावलायदों थाबैनो माने जोंनि बे साहालागोनि सिमायाबो क्लियार जानांगौ आरो बेखौ आं खावलायदों निश्चय बर'नि गेजेराव दिनैहालागै खनथाम गोरोबथा जाबाय बिएससि बिटिसि बिटिआर बिएससियाव नोंथांमोना मा मदद मोनबोखो आरो बिटिसि गोरोबथायाव मा मदद मोनदों आरो दिनैनि बिटिआर गोरोबथायाव मा नोंथांमोना आदसा बिएससि गोरोबथाखौथ' जोङो फ्राय बुंनो थाङोब्ला जों फ्राय उन्दैमोन नालाय बारा गोसोआव गैया ओमफ्राय बिटिसि होननाय लोगो लोगो जों बिटिसियावथ' जोंनिफ्राय माने सनितपुर बा बिश्वनाथखौ दानख'नायनि माबायावसो दङमोन जोंहा बिराद दुखु दङ जोंनिफ्रायबो माखासे आन्दलनाव जिउ बाउसोमनाय गोबां मुंख्लंफोर दङ बुंनो थाङोब्ला गहपुरावनो बांसिन बुंजायो आरो जोंनि बे नौदुवार हालामावबो गोबां दङ मुंख्लं जानाय दा बिटिसि समाव जोंनिखौ दानख'ना गालांनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय माहारिबादनि जिथु खामानि मावबाय थानाय बे माने फारसे एखेबारे आलादा मोनसे जोंखौ बर' नङि बायदि खालामना गालांनाय बायदिखौ जों नुदों आरो दा जिथु बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनि जिथु थांखि जोङो बिटिआर सुक्ति जानाय समावथ' जों बिराद रंजादों जोंनि जायगायावबो अमा जादों बोरमा जादों बायदिसिना जोङो पार्टि जादों खिन्थु 2 बोसोर थांबाय 2 बोसोरनि बे गेजेर समाव जों सानदोंमोन जोंनियाबो बिटिसि सुक्ति बायदिनो थासिगोन नामा होननानै जोंनि गोसोआव माने गाबखांनाय फैदोंमोन आरो बेनि उनाव
मैया दाख्लै सरकारनिफ्राय फोसावबाय जे गुफुरसिम सुमलिगुरिसिम फोसावना होबाय बेयाव जोंहा आरो मोनसे उत्साह फैलायबाय जों हां मोननाय बायदि मोनलायबाय जोंनियाबो रायखांजादों निस्सय बिटिआर सुक्तिया जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां जागोन नामा जों बेखौ लानो हादों आरो बा जों लादों बिटिआर सुक्तिनिफ्राय जों माबा मोनसे बर' हिसाबै जोंखौ सोसननायाव दङ बेखौ जोङो लानो हादों दासिमबो नाथाय जोंनि बर'नि लिडारफोरनि गेजेरावनो सनितपुर बिश्वनाथफोरखौ हाबजानो बानायनि माखासे बाथ्रा बुङो माखासे लिडार सार्थ पलिटिकेल लिडारगिरिफ्रा बिथांमोननि सायाव माबायदि बुङो आरो रायजो राजाखौ बिथांमोननिफ्राय माबायदि सांग्रां थानायखौ खावलायो नोंथां आच्छा नैबेथ' जेनेबा राजनितिनि बाथ्राखौ लानानै माखासेफ्रा गावनि सार्थ लाबालाबनि थाखाय गोबां खोथा बुङो गोबां बाथ्रा बुङो खिन्थु बे बाथ्रा बुंनायाव जे बर' माहारिया बेसेबां लस दं बेखौ बिथांमोना साननानै नायनांगौ जे आं फंसे बाथ्रा बुंनायावनो बेसेबां समाजा लस जागोन बर' हारिया बेसेबां खहा जागोन बेखौ बिथांमोना साननांगौ जोङो बे एरियायाव बेसेबांबा बोसोरनिफ्राय जोङो खस्थ' खालामनानै दङ दिनैसिमबो बिथांमोना जोंनि खस्थ'खौ नायफैयाखै आनखि बै थांनाय बाराव गोबां घटना जालांबाय मोनसे समाव गोबां जोंनि बिग्रायारि हान्जाफोर थानाय समाव गोबां बेबायदिनो जोङो न' सावग्लुं जाबाय बायदिसिना बुख्रुब जाबाय कमिउनेल क्लेश जानाय समावबो जोङो गोबां मानसि बुथार जानो गोनां जादों बेफोर समावबो जोंनिफ्राय माने सरकार दंब्लाबो जोंनिसिम फैयाखै जोंहा दुखु मोननाय दङ दिनैसिम बिथांमोना जोंखौ सोसनजानो बानायखौ जोङो नुबाय थादों आरो माखासे ससियेल मिडियाफ्राव जोङो नुनो मोनदों खायसे जाय बिथांमोना लिरदों हयथ' बिथांमोना साननो हायोब्लाबो गावसिनि लाबालाबखौ नायनानै बेफोरबायदि लिरबाय थायो बेफोरबायदि लिरनायखौ नुयोब्ला जों बिराद दुखु मोनो आरो जोंनि गोसोआ गाबखाङो जों बर' नङा नामा जों बर'नि फिसा नङा नामा जों थानाया बर' जायगा नङा नामा जों थानाया माने बड'लेण्डआव गोलैया नामा बेफोरबायदि साननानै जोंहा बिराद गाबखाङो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ सांग्रां खालामहरनो नाजायो जोङो आउट अफ बिटिआरनि जानानैब्लाबो दाथ' जों हाबसिगोन जोंहा आसा दङ अब्लाबो जों बिथांमोनखौ खावलायदों जाय जोंनि जायगाखौ लानानै जोंनि बिश्वनाथ बा सनितपुरखौ लानानै मोनसे राजनिति लानानै गेलेनो सानो बिथांमोनखौ जों सांग्रां जानानै थानो खावलायो मानो होनोब्ला जोंनि जेसेबां दुखु दाहा जोंसो मिथिगौ बिथांमोना मिथिया बिथांमोना गावसिनि लाबालाबनि थाखाय गेलेबाय थानो हागौ खिन्थु जों बेसेबां सहायनांदों जोंनि बर' फिसाफ्रा बेसेबां गाबनांदों दिनै स्कुल गंसे मोजां गैया लामा गैया मोनसे लोंनो थाखाय दै गैया नोंथांमोना आं दा खावलायगोन नै दाबो पाइप लानानैसो नै बे दै बोनाया अरुणाचलनिफ्राय जोङो दै लानानै लोंनो गोनां जायो अरुणाचलनिफ्राय कारेन्टखौ जोंनो हरदों बिथांमोना जोबोद अननायनि थाखायसो जों बेयाव बेबायदि गथ'फोरखौ कारेन्टनि माबायाव फोरोंनो हादों बाखि गामिफ्रावथ' दासिमबो माने लेन्ड आरो बाथिनि सायावसो गथ'फ्रा लेखा फरायो बेनिखायनो आं खावलायदों जे बिथांमोना गोजानाव थानांगौ बे राजनिति गेलेनायखौ बर'नि गेजेराव गेलेयोब्लाबो जोंनि बर'नि माहारिनि खहा जानायखौ लानानै राजनिति दा गेलेथों जों बेखौ रायजोनि जानानै खावलायहरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव नोंथांमोना 100% फोथायनाय दं गैया नोंथांमोननि बे खामानिखौ मावफुंगोन फोथायनाय मोनसे समाव जोंबो फोथायनाय गैया जालांदोंमोन मानो होनब्ला 2 बोसोर दा 3 बोसोर हाबबाय बे 2 बोसोराव जोङो माने रायजो राजाफ्रा बिथिंबा बिथिं गोबां दान्थे बिदान्थे जादों आरो बेल' नङा जोंनि वाट्सएप ग्रुप होनो माखासे इन्टेलेक्सुयेल ग्रुप बेफोराव जों सावरायलायदोंमोन आरो खायसेफ्रा बुङो जागोन खायसेफ्रा बुंदों जाया बेबायदि लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानायाव जोङो माने फारनैथिंबो जानो हाया जादोंमोन आरो मोनसे समाव दा जोङो नुबाय दा मावफुंनायावथ' मावफुंगोन बेखौ जों मिजिंथिनो हाबाय दिनै सरकारानो जिथु घोषणा खालामबायबा सरकारानो फोसावबायब्ला जोंहा फोथायनाय दङ बिटिआर सरकारा बिखेखके जोंहा माने जोंनि इउपिपिएलनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा बर' माहारिनि थाखायनो गोबां आन्दलन खालामबोबाय बे हिसाबै बर' माहारिनि गाबखांनाया बिनि सायाव दाबो दङ बिनि गोरबो सिङाव दाबो दङ जों बेखौ नुहुरदों बेनिखायनो बिथाङा जोंनि खावलायनाय जोंनि बिटिआरनि सिमाखौ थाबैनो फोसावनांगौ आसाम सरकारजों मोजाङै रायज्लायनानै जोंनि माहारियारि आफादफोरखौ लाफानानै थाबैनो फोसावना होनांगौ नङाबा नैबे साननैसोआवनो आरो गुलाय गुजाय जालायगोन दा जिहेतु जों खौसे जानानै दं दा बे फोसावनाय लोगो लोगो जोङो ओरैबायदि मोनसे खौसे गोहो मोनदों आरो गासैबो बर'फोरा गासैबो ज' जानानै माने बिटिआर जाबाय होननानै मोनसे बयबो ज' जानानै दंथ'यो बेखायनो बे समाव बे खौसे जानायखौ नुनानै खौसे जानायखौ लाखिबाय थानो जोंनि
मावफुं सोद्रोमा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद सारा फैनानै जोंनिसिम माने मेसेज हरनांगौ जे नंगौ बे जायगाखौ जों थाबैनो सोसननाय जागोन बेखौ हरोब्ला निस्सय जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो जोंनि हालामनिफ्राय जोङो गोबां धन्यबाद जासिहरगोन आरो बे समावहा नोंथांमोना मिथिबाय जे जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै बिथांमोना नुगासिनो दं दि नंगौ बे समावहा बिथाङा फोरमायबाय फैबाय थानाय समाव जाहाथे बिटिआर सरकार लोगोसे रायजो सरकार बिथांमोना थाबैनो बे न'दुवार हालामखौ बिटिआरआव सोसननांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ खावलायदों जे फैबाय थानाय समाव थाबैनो बिटिआरआवहा सोसननांगौ होननानै बिथांमोना खावलायदों लोगोसे जों आरोबाव मिथिबावनो नाजागोन दि माखासे आइजोफोर बिथांमोनाबो ज' जाना दं बे आइजोफोरनियावबो जों मिथिनो नाजागोन फैबाय थानाय समाव माबायदि जौगानायखौ लुबैदों लोगोसे बे न'दुवार ओनसोला दासिमबो बिटिआरआव हाबाखै बिथांमोना मा फोरमायो आथिखालनि बिटिआर सरकार लोगोसे रायजो सरकार लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ मा खावलायजों मिथिना लानो बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन दे नोंथांमोननि बे ओनसोलाव बिटिआरआवहा गासै 47टा गामि रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेजआ हाबदों दा नोंथांमोननिया हाबदोंना हाबाखै आरो मा खावलायगोन जोंना माबाया रिभिनिउआ जायाखै जेनेबा बिटिआरखौथ' हाबदों होननानै मिथिदों ओमफ्राय जोङो दा सिमाखौथ' जों मोनखाबाय खावसेया ओमफ्राय माने ओरै माखासेखौथ' जों हाबनायखौ मिथिना मोनाखै ओमफ्राय जोंना रिभिनिउ जाथ'वाखै आरो जों बिनि गेजेरावनो दे दिनै सारमोनहा जोंखौ बेबायदि बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बेबायदि मालाबाबो जोंखौ बेबायदि सोंनाय फिननाय खालामनानै लांफैगोन होननानै जों मालाबाबो जोंनाव गोसोआव मालाबाबो साननायबो गैयामोन दिनै सारमोनहा दिनै जोंनि बे न'दुवार हालामाव फैनानै जे बड'लेण्ड बुब्लि आरो बर' रादाब नोंसोरो जयैनो जानानै फैदों बिनि थाखाय आंहा बिराद गोजोननाय मोन्दों जोंनि माखासे जिखुनु जोंनि हालामाव मा खामानिया जादों मा खामानिया जायाखै अबे खामानियाव मोनहादों मोनहाया दा जोंनि बे बर' समाजाव फैनानै बिथांमोना जोंखौ खबर लाफैनायनि थाखाय आंहा बहुद रोजा साबायखर नोंगौ बे समाव बिथांमोना फोरमायदो जे थांनाय गोलाव समाव जोंनि बर'नि गेजेराव गासै दिनैसिम खनथाम गोरोबथा जाबाय जेरै बिएससि बिटिसि आरो बिटिआर बिथांमोना फोरमायदों बे ओनसोलाव न'दुवार ओनसोलाव बेबायदि मालाबाबो खौरां बिजों जायखिजाया सुबिदा सुबिदाफ्रा फैयामोन नाथाय दिनै बेबायदि खौरां बिजोङा रायजोफोरनिखौ माखासे साननाय हनायफोरखौ फोसावनायखौ बिथांमोना गोबां गोजोननाय फोरमायदों लोगोसे आरोबाव मिथिनो नाजागोन जे माखासे आइजो बिथांमोननिफ्राय बिथांमोना बे बिटिआरआव हाबनायखौ लानानै बिटिआरआव हाबनायखौ आङो गोजोननाय मोन्दों हाबदों होनना खोनानानै बहुद गोजोनदों आरो जोंनि गेजेराव रायजोफोराबो बहुद गोजोननाय मोन्दों आंबो गोजोननाय मोन्दों बेजों लोगोसे माखासे थालांनाय दा जोंनि एरियायाव थालांनाय बेफोरखौ गोख्रैनो जोंनि मावनानै होयो आरो सारमोना फैबाय बड'लेण्ड दुब्लि जानानै बेनिखायनो हामबाय होयो आङो गोजोननाय मोन्दों दिनैसिम बेफोरबायदि जोंनि गेजेराव सौफैयाखै दिनै सारमोना फैनानै जोंनिसिम बेफोरबायदि दिनै सावरायफैबाय लोगो हमफैबाय जोंखौ बेनिखायनो गोजोननाय मोन्दों बेजों लोगोसे थालांनायफोरखौ आरो बेफोरबायदिनो दिनै नायनानै मावनानै होलाङो बिटिआर सरकारसिम आं बेखौनो खावलायबावो आं बुंनाय बेसेनोसै निस्सय बे समाव बिथांमोना फोरमायदों फैबाय थानाय समाव थाबैनो हाबसनगोन मानो होनब्ला आथिखालाव जाखिनि फोसावदों बेयो खोला फारसे गासैबो सिमनाखौ दिन्थिनाय जादों आरो सिमनानि साहा फारसे हाबथ'वाखै दायो माखासे गामिफोरा नाथाय माखासे जोंनि मेलेमजिबि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बिटिआर सरकार लोगोसे रायजो सरकारा फोरमायनाय बायदिब्ला खोलानिफ्राय जेसेबां सिमांना जादों बिथिं साहाथिं गासैबो बिटिआरआव हाबगोन होननानै बयबो आसा खालामदों लोगोसे सरकाराबो आसा होनायखौ नुनो मोननाय जादों